हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। जों दा हाथायाव थांनो ओंखारदो सिंग्रा बाजाराव। आइनोबो दख'ना नांगौनो नायनोसै हाथायाव थांग्रोना मा मा दख'ना मोनो। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दा थांनो ओंखारबाय। दिनै बाइकजों थांगोन लोगोफोर। दा जों हाथाय सफैबाय लोगोफोर। दा दख'ना बाजारथिं थांनोसै जोङो। दख'नासो बायनो फैदों नालाय। नै लोगोफोर नायदो दख'नाफोरखौ। आब'नियावनो मोजां मोजां दख'ना मोननाय जायो। दा नायनोसै आङो दख'नाफोरखौ माखौ लानाय जायो। जा बिखुनजोआबो सिम्पोल दख'नासो गानो नालाय। सिम्पोल दख'नाखौनो नायनोसै। नै नायदो लोगोफोर आर'नाइ फालिया मोजां मोजांथार।
दख'ना लादो आफा Ini apa dah? Apa kamu mak? Kalau makan, Kum tu minggu lalu kalah. kung mau suruh nengkar mau dang katu ni dulu lah. Kian masih. Aku naik betul. Ini. Abang, singgah di beri makan sepuluh sih. Oh biar. नै लोगोफोर बेखिनिखौनो लाबाय आं Bisa ini. Apa ini nama bidi? Ini jangan लोगोफोर Hah? Tak bisa. बाजारनिफ्राय लाबोनाय दख'नाया बेखिनियानो